हेलो लोगोफोर, बे भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोनहा एसेब्लाबो बुजि मोनबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लाबोदों। स' लोगोफोर, बे भिडिअजों सोमोन्दो गोनां गासै डिटेल्सखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बे भिडिअआनो जादों लोगोफोर, बे बोसोरनिनो फैनो गोनां पंकज लाहारीनि आखायाव जोनोम मोननाय दाखा जोमै आबुं बर' सावथुननि मोनसे बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर दावबायारि। बे मिउजिक भिडिअ एबा सावथुनाव गाहायै फाव खालामदों बर'निनो मुंदांखा फावखुंगुर लिंसार आरो फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि। बिथांमोनजों लोगोसेनो फारियै आरो फाव खालामबावदों बिग्राय ब्रह्म, राजर्षि, सनाय, रुबुल, प्रदीप, हायना, बिग्राय बसुमतारी, मिजिं आरो थाजिम। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ गाहायै करिय'ग्राफ खालामदों बिथां बिग्राय बसुमतारीया। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों, लोगोसेनो लिरिक्स कम्प'जिशनखौ होदों दान्थाल बिथाङा। लोगोफोर, जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखैब्ला नोंथांमोनहा एसबि साइन प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। गोजोन्थों।